खुलुमबाय स्टुडियोआव आं आमिना सरगियारि रासिया आरो इउक्रेननि दावहायाव आमेरिकाया थोंजोङै बाहागो लानाय नङा बे बाथ्राखौ रोखायै फोरमायदों आमेरिकानि प्रेसिडेन्ट जो बाइडेनआ लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि आमेरिकाया नाट'नि गासै सोद्रोमा हादोरखौ रैखाथि बे समाव रासियानि गाग्लोबनाय आरो इउक्रेननि दखल खालामनायखौ दाय होनानै रासियानि बेरेखायै माखासे हादोरफोरा आवगायबोनायखौ नुनो मोनदों नाथाय थोंजोङै दावहायाव बाहागो लानानै इउक्रेनखौ हेफाजाब होनाय नुनो मोननाय जायाखै बेबादि आमेरिकानि प्रेसिडेन्ट जो बाइडेनआ थोंजोङै दावहायाव बाहागो लाया होनना रोखायै फोरमायदों